गुड इभिनिं गाइस मोनसे भिडिअ बानायनो सानदों दिनै आं बहुत उसुखुथु मोनदोंमोन डिउटियाव थांनानै आरो जेनेबा डिउटियाव आं बहुत उसुखुथु मोनदों उसुखुथु मोने ओमफ्राय आं लास्ट टाइमाव न'आवनो फैस्राबाय फैनानै ओमफ्राय दुब्लियाव उन्दुना थाबाय उन्दुना थानायनि उनाव आं सासे लोगोनाव फन हरबाय लोगोखौ बुंहरबाय आरे बुन्दु मा खालामदोंब्रा होननानै दङ बिदिनो गोदाव सोराव होनना बुंहरबाय हे आंबो बिराद गोदाव सोराव मोनदोंलै गोसोखौ होननानै माबा माथो कर'ना होनबाय थादों माथो होननानै आरो बिदि एकदम माने उसुखुथु मोनदों आरो आं दा ओमफ्राय आंबो एसे गगा मोनहां जादों गगा मोनदोंआनो एसे ओमफ्राय बिदिनो बुहुम बिखायाव इसोरानो गैया नामाब्रा होनना सोंहरबाय आं जानला मोनलानो होद फाग्ला मा इसोर गैयालै इसोर दङ होनना बुंहरबाय आं दहायसो मोनसे भिडिअ नायदोंमोन कृष्ण बरानि माबायाव फेसबुक पेजाव होनना बुंहरबाय बेयाव मोनसे सल' नुदों आं बे सल'खौ खोनासं नोंबो होनना बुंबाय गोसोखौ मोजां मोनगोन होनहरबाय दे बुं होनबालाय होनना बुंबाय आं ओमफ्राय बुंहरबाय बुन्दुआ आं खोनासंलांबाय थाबाय सल'आ बेनो आरो माने सासे हौवा हिन्जाव बिराद मोजां न'खरमोन आरो जेनेबा बा बिराद मोजां न'खरमोन न'खरा ओरैबायदि मोजां थारमाने ग्रोम माने दंफां लाइफां दाउसिन दाउला जिब जुनार गासिबो दंजोबो आरो बिसोरनि न'आव गोजाननिफ्राय जोबोद समायना खाथियावबो समायना जेनेबा बहुद समायना आरो जेनेबा बिराद मोजां माने संसार जादोंमोन ओमफ्राय बहुत सदै बुंदों आरो जेनेबा बुन्दुआ खोथाखौ आंबो बे हिसाबैनो बुंना होनोसै ओमफ्राय बिदिनो माने बे हौवाया जेनेबा आरो माने मानोमोन होनदोंथाय साख्रिनि थाखाय माने इन्टारभिउ होदोंमोन आरो इन्टारभिउ होनायाव ओमफ्राय इन्टारभिउ पास जाबाय पास जानायनि उनाव ओमफ्राय एपइन्टमेन्ट लेटार फैबाय एपइन्टमेन्ट लेटार फैनायाव दायो एपइन्टमेन्ट लेटार फैदों साख्रि बिराद गिदिरनो आरो बिराद गिदिरनो साख्रिया जा गिदिरनो माने बहुत गिदिर आरो थारमाने ओमफ्राय साख्रिया जागोन एकदम लन्दनाव थाङाबो जाया थारमाने साख्रियाबो जोबोद मोजां आरो थारमाने ओमफ्राय दाथ' बिहा दंफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला बहुद दङ सोर दै लोंहोगोन सोर आदार होगोन दंफां लाइफांनो बोरै सोर दै होगोन न'फोरखौ सोर फोसाबगोन न'आबो जोबोद मोजां समायना बेबायदि ओमफ्राय बेनो ओमफ्राय बिहानो सासेनो माबा बन्धु दंनो आरो लोगो दंनो बे लोगोखौ गोसोखांबाय आरो हारे लोगोआथ' बन्धुआथ' रुम भारासो थाबाय थायो आं बन्धुखौनो खोन्थाहैनोसै थानो आंनि न'आवनो होननानै ओमफ्राय बिदिनो खोन्थाहैबायनो आरो थांबाय लोगो हमहैबाय हस्टेलाव ना बबेयावबा रुम भारा थानायाव लोगो हमहैबाय आरो जेनेबा ओमफ्राय लोगो हमनानै बुंहैबायनो कि बन्धु आं मोनसे खामानियाव फैदों होननानै मा बन्धु मा खामानि फैदों कि बन्धु आंहा साख्रिया जाबाय आंनि साख्रिया जोबोद गोजानाव एकदम लन्दनावसो एपइन्टमेन्ट लेटार फैदों ओमफ्राय दायो आंनि बे दाउसिन दाउला जिब जुनार दंफां लाइफांनो दै होग्रा न'फोरखौ फोसाबग्रा साफा खालामग्रा रावबो गैया बन्धुनि सायावथ' बहुत फोथायनाय दङ आंहा बन्धुआनो थाहैदो होननानै ओमफ्राय जोंनावनो थादो जोंनावनो जादो माने आंनि न'आवनो जादो आंनि न'आवनो मावदो जा मावनानै मोनो नों फान जा होननानै बेफोरबायदि माने बुंबाय आरो बेसेबांथो रुम भारायाव थानो बेसेबां रुम भारा होनो होननानै आंबो बारा गोबाव थाया 5-6 बोसोरल'सो थागोन आं 5-6 बोसोरनि उनाव आं फैफिनगोन होननानै ओमफ्राय बिदिनो बुंबाय बन्धुआबो मानिना लाबाय ओमफ्राय बिदिनो गावनि बन्धुखौ गथायनानै गालांबाय दाउसिन दाउलानो जिब जुनारनो आदार हो दंफां लाइफांनो दै हो गाव मावनानै जा बेयावनो आंनो जेबो नाङा नों मावनाय बुस्थुखौ नोंनो जा नोंनो माव बिदि बुंनानै गथायनानै गालांबाय आरो गथायनानै ओमफ्राय फोथायनायनि गेजेराव थांबाय ओमफ्राय लन्दनाव साख्रि मावनो थांबाय थांनायनि उनाव सानसे माने हरखाब बियो न'आव फैबाय बोसोरथामनि उनाव ना फन ना मा जेबो गैया थारमाने एकदम हरखाब फैबाय आरो थारमाने बियो गावनि न'खौ नायनो थाखाय जेब्लानोखि न'खौ नायनो फैयो अब्ला नुफैबाय बियो बा मा लेथ्रा न'फोरा दंफां लाइफां गिदिर दंमोन बेफोरबो गैला
जिब जुन्थु दाउसिन दाउला दंमोन बेफोरबो गैला। जुवानि आड्डासो जाबाय। ओमफ्राय खाथियाव जायगा दंमोन बेखौबो गावनिनो न' भारा न' लुनानै न' भारा होबावदों। बेफोरबायदि माने एकदम जुवानि आड्डा पुरा लेथ्रा खालामनो रोंबाय। खालि जानाय लोंनाय बेबायदि आरो थारमाने मोजां मोनसेबो खामानि मावासै आरो थारमाने मोनसे। ओमफ्राय बिदिनो माने बन्धुआ आंखौ बुंबाय आरो नोंनि फोथायनाय बन्धुआ जुदि बेफोरबायदि खालामगोन, नोंबो जुदि बेफोरबायदि गथायनायनि उनाव नोंनि बन्धुआ खालामोब्ला नों मा खालामगोन होननानै बा नों मा सानगोन होनना सोंबाय। आं होनबाय आरो बेखौलाय आरो बुसिन होखारहरगौमोन आरो होनना बुंबाय। ओमफ्राय बन्धुआ मिनिबाय आरो मिनिनानै बुंबाय आरो इसोर गैया नङा दङ, इसोरा दङ। जोंनाव दा नै बे बुहुम बिखायाव दंफां लाइफां मानि थाखाय हरदों? अक्सिजेननि थाखाय हरदों। नाथाय जों दानख्लायना गारनायखाय जोंनाव अक्सिजेन खम जादों। जों दंफां लाइफां गायनायनि जायगायाव जों दानख्लायदोंसो। बिनिखायनो दिनै अक्सिजेननि खम। इसोरा जोंनो मा हराखै? गासैखौबो हरदों। जा नांगौ बेखौ हरजोबदों। दाउसिन दाउला मानि थाखाय हरदों? मोनसे बुहुम बिखाखौ मोजां गोमनायनि थाखाय बा गोमखांनायनि थाखाय बिदि माने हरदों। दाउसिन दाउलायाबो बुहुमखौ बहुद समाय होयो होननानै बेबायदि दाउसिन दाउलाजोंनो बुहुम बिखाफोरा समायना रमायना बेफोरबायदि माने बन्धुआ बुंबाय इसोर दङ, इसोरा बिखौनो होनना सानना लादों नोङो होननानै। बेनो इसोरमोन। नाथाय जों सुबुं माहारिया जों जानोनो रोङाखै। जोंनो मा हराखै? जोंनो जि जा नांगौ बेखौनो हरदों। आखाइजों जों मावनानै जायो, आखाइजोंनो हरदों। खुगाल' जायो हरदों। मा नांगौ जिखि माने हरजोबदों। मेलेम गियान गासैखौ हरजोबदों। आरो गियान मानसि सुबुं माहारियानो गियान होनाय बांसिन दं। बिनिखायनो जोंनि सुबुं माहारिखौ बे बुहुम बिखाखौ सामलायनो थाखाय होदोंमोन। नाथाय जोंनि सुबुं माहारिया सामलायनो रोङाखै। मा होनो बेबायदिनो माने बन्धुआ आंखौ बुंबाय आरो आं बुंबाय आरो बन्धुआ बुंबाय सल'आ माबोरै होननानै सोंनायाव आं बुंबाय बहुद मोजां मोनबाय। थारैनो इसोर दङ। इसोरा जोंनो मा होआखै? बहुद बुस्थु होदों जोंनो। जा नांगौ बेखौ होजोबदों। नाथाय थारैनो जों सुबुं माहारिया रोंमाराखै होननानै बेबायदि आरो खालि जोङो हिंसा हिंसि बेखौल' रोंगौ। दानला दानसि जानांगौ लोंनांगौ बेखौल' रोंगौ जोङो। माबा मोनसे जे मोजां खामानिनि थाखाय जों मावनांगौ बेखौ जों रोङाखै। बेनिखायनो दिनै बुहुम बिखायाव थेर बेथेर जागासिनो होननानै आं बुंहरबाय आरो आं सल'खौ खोनानानै बहुद मोजां मोनबाय। आरो कृष्ण महन्तआ जुदि बुंदों जेला कृष्ण बराया जुदि बुंदों जेला बेखौबो आं बहुद माने होयो आरो माबा मोनसे बहुद धन्यबाद होयो आरो मानो होनबा बहुद मोजां सल' बानायदों बियो। होमबा आंबो नायगोन मालाबा। नायालाबानो थाया। बिनि पेजआव हाबगोन आं। दा हरावबाबो हाबगोन आं। हाबनानै नायगोन आं। आरो कृष्ण बरानि माबाफोरखौ आंबो नायबाय थायो गेजेर गेजेर। खिन्थु बहुद मोजां खोथा बुङो आरो थार सैथो खोथाखौ बुङो। नोंथांमोनाबो हाबनानै नाय बुजि बिनि बुंनायफोरखौ बहुद मोजां खोथा बुङो। खिन्थु आं दिनैसिमबो बेजों रायज्लायाखै। मालाबा आं बे कृष्ण बराजों रायज्लायहरगोन। बहुद मोजां खोथा बुङो खिन्थु बियो थारैनो। जोंनि सुबुं माहारियानो माने बुजिनाबो बुजिबायदि थायो। बेफोरबायदि आरो थारमाने इसोर थारैनो दङ। इसोरा जोंनो जानांगौ बेखौ हरजोबदों। नाथाय जों सामलायनो रोङाखै। बेनिखायनो जोङो नाजा मा खालामा मा जागोन, मा खालामा मा जाया बेबायदि आरो बहुद गोसोआ उसुखुथुमोन आंहा दिनै। खिन्थु आं बन्धुनि बेबायदि बुंनाय सल'खौ खोनानानै आं जोबोद मोजां मोनबाय। गोसोखौ बहुद मोजां मोनबाय। थारमाने गोसोखौ स्रां मोनबाय। थेंक इउ बन्धु।